हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एचएस स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट। बेनो जाहैबाय आसाम सावस्रि बिफाननि रिजाल्ट लोगोफोर। रिजाल्ट होबाय दिनै 28 एप्रिल 2023 DHS आरो DHSFW आरो DME आरो आयुषनि ग्रेड 4 नि लोगोफोर। नोंथांमोना रिजाल्टआ दिनै होगोन, मा समाव होगोन नाथाय बेखौ जेबो थि सम होआखै, नाथाय दिनै होथारगोन बियो सियर। आरो बेनि उनाव नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन आरो माब्ला मा लेंहरगोन बेनि गासैबो डेटखौ होबाय। बिदिब्ला फै जों नटिफिकेसनखौ नायनि लोगोफोर, गोबाव खालामा जोङो। आरो आङो नोंथांमोननो रिजाल्टनि जि वेबसाइट, बे वेबसाइटखौ आङो डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन लोगोफोर। नोंथांमोना नायहैब्लानो जाबाय। दानि वेबसाइटआव फैबाय जोङो नै लोगोफोर, नटिफिकेसनखौ नायदोनि। दिनै होथारगोन रिजाल्टखौ। आरो बे वेबसाइटफोरखौ नोंथांमोना नै मोनब्रैसो वेबसाइट होदों। बे वेबसाइटफोराव नोंथांमोना नायनो हागोन। बे वेबसाइटफोराव नोंथांमोना नायनो हागोन। दिनै क्लियार, जेबो गोनो गोथो गैया। नै बेहाय होना दोनखादो 29 एप्रिल। बेनि उनाव रिजाल्टखौ मोनखांनायनि उनाव नोंथांमोना गुवाहाटी मेडिकेल कलेज GMCआव नोंथांमोना 3 तारिख नङाबा 4 तारिखै नोंथांमोनखौ लेंहरगोन। आरो बेनि उनाव नोंथांमोनखौ माखासे कुइसन फिसा फिसा सोंनो हागौ, भाइभाफोर बायदि। बेनि उनाव नोंथांमोना बेहाय क्लियार जायोब्ला नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हागोन लोगोफोर। आरो बेनि उनाव नोंथांमोना साख्रियाव जइन जाहैनो हागोन। टेनसन लानो नाङा, जेबो गोनो गोथो लानो नाङा। बे अफिसियेल नटिफिकेसनखा लोगोफोर। नोंथांमोननि रल नाम्बारा जुदि बेहाय रिजाल्टआव थायोब्लानो नोंथांमोना एग्जामाव पास जादों होननानै साननानै ला। आरो अब्लानो नोंथांमोना आरोबाव मोनसे नटिफिकेसन मोनबावगोन। जेनेबा नोंथांमोननि मोनसे एडमिट कार्ड मोनबावगोन, जायनिखि नोंसोरो बेखौ 3 तारिख आरो 4 तारिखआव नोंथांमोनखौ लेंहरनायनि मोनसे कल लेटार, एडमिट कार्ड बेहाय नोंसोरो डाउनलड खालामनांगोन। बेनि उनावसो नोंथांमोना GMCआव अडिटोरियाम हलाव एन्ट्रि जानो हागोन। आरो बेफोर भाइभा बा अरेलखौ होनायनि उनाव नोंथांमोना बेयाव पास जायोब्ला एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हागोन। दा बिदिब्ला जों गोबाव खालामब्ला लोगोफोर, भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। आसा खालामो नोंथांमोना मोजां रिटेनाव पास जानानै साख्रिखौ मोननो हायो। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन्थों।